Hey guys, welcome back to my YouTube channel. To बयखौबो नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ बरायबाय दा बे समाव जोङो रौतासिम थांनो नागिरदों मानो होनबा दिनै गेवलां मेल अपेन सिजन थ' बेवहाय थांनो माने जों गामिनिफ्राय फैबाय थ' दायो ट्रेनाव गाखोबाय ट्रेना खारनोसैयानो बहुत लेट 9:14 खारनो गोनांमोन नाथाय 9:30 जाफैबाय लेट जानायखाय थ' दायो थांसै नङा होमबा बयखौबो लोगो मोनसै डाइरेक्ट रौता थ' फाइनालि गाइसमोन सफैबाय नैया तो गाइसमोन जों दायो सफैबाय रौता बागान दायो जोङो दुब्लि थांसै पुरा दुब्लि सिदा जायो ना मा होनो तो सिदा थांसै जोङो दुब्लिथिं माने थाबैनो मोनहैगोन आरो बिदि थांबाथाय तो दायो जोङो दुब्लि थांगासिनो दङ एसे गोजान जागोन खोमालै रोमै नुहुरदों नैया हावरा ब्रिजथिं फैदों बे जाबाय रौतानि हावरा ब्रिज गाइसमोन थ' बोरै मोनदों फैनानै एसे खस्थ' मोनबाय नामा मजा दलं ना बियो थ' जोङो माने बेथिं फैबाय आरो जों बैथिं गिदिंनानै थांदिया जोङो नैथिं फैबाय आरो बंफंथिं हा दैसा फिसा दं नैया पायखानानिफ्राय स्टार्ट खालामबाय भिडिअखौ नैबेनो जाबाय फार्स्ट मोननाय पायखाना बेयावनो थान्दै बिथांमोना बेयावनो हासुफैदों खिफैदों सोरबाया साइडआव खिहैदों दा जिखि जादा जों मोनबाय दा नै रोमै नुहैदोंमोन दहायो दानिया फाइनालि जों खाथियाव सफैबाय नैया तो फाइनाली गाइसमोन सफैबाय जोङो नैया बे जाबाय मेन पेन्डेल बे मेंबाय नोंसोरो मेंबाय नामा मामा फैबाय नामा मामा नैया बाफैबाय थुला बिरदों बिदिंगालाय थुला बापरे बा इमान थुला ओरैबायदि मानसि बर्तमान मानसि जायाखैनो दा गारिफोरा सफैयाखैनो डेलिगेट हला बेनो बे जाबाय डेलिगेट हल ओरैबायदि टाइट सिकिउरिटि नेनानै जों मालाय फैनो हानाय नंला दायो ओरै थाङो ओरै थांनो हागोन आरो तो CM बिथाङा बेथिं फैगोन माने बेखायनो टाइट सिकिउरिटि खालामदों बे जाबाय मेन पेन्डेल मार्केटाव गिदिंदों एसे बेरायबाय मार्केटावहाय थ' बायदिसिना फाननाय होनाया गिदिंजोबनो हायाखैनो मार्केटखौ थ' गाइसमोन मानसिफोरा थांलाय फैलाय खालामदों नैया बे जाबाय मेन गेट ओमफ्राय नैबे जाबाय मार्केट थांनाय मार्केट बियो अपेन मार्केट बे जाबाय एक्जिबिसनाव माने मानसि जादों आरो ना दसे थानानै बिराद मानसि जागोन आरो जों दान्दिसे समनि उनाव मेन गेटआव थांगोन मेन गेटआ बैनो नैया मेन गेटआ नैबे সমাধানৰ বাবে প্ৰচেষ্টা কৰিছিল।
तो गाइस जोंना मामाया स्पिच होबाय थादों बेखौनो एसे नायनोसै मामाखौ बहुत गोबाव जाबाय माने मामा खाथियाव लोगो मोनैया थांगासिनो जों बिथांनि स्पिचखौ खोनासंनो বড়োল্যান্ডৰ বাহিৰত থকা বড়ো জনগোষ্ঠীৰ লোকেও বড়ো কছাৰী ৱেলফেয়াৰ কাউন্সিলৰ জৰিয়তে নিজৰ ৰাজনৈতিক অৰ্থনৈতিক সামাজিক অধিকাৰ সাব্যস্ত কৰাৰ সুযোগ বিচাৰি পাইছে 2020 চনৰ এই বড়ো চুক্তি স্বাক্ষৰ কৰাৰ মূলতে আছিল প্ৰধানমন্ত্ৰী নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়া বড়ো জনজাতিৰ লোকসকলৰ প্ৰতি থকা আস্থা तो गाइस मेन केन्डेलावहाय ओरैबायदि मानसि निया मामाया स्पिच होबाय थादों बहुत मानसि जादों आरोना पुरा फुर्ति সকলে বসবাস কৰা প্ৰতিখন গাঁৱলৈ গৈ জনসাধাৰণৰ মাজত শিক্ষাৰ গুৰুত্ব সম্পৰ্কে সজাগ কৰিছিল 2007 চনৰ হৰ্টিকালচাৰ সেক্টৰত হওক অসমৰ এগ্ৰিকালচাৰ সেক্টৰত হওক আমাৰ বড়ো জনজাতি লোকসকলে এক মহত্বপূৰ্ণ বৰঙণি আগবঢ়াব পাৰে বড়ো জনগোষ্ঠীৰ উদীয়মান ছাত্ৰ ছাত্ৰীসকলে শিক্ষাৰ तो गाइस मोन मामाया स्पिच जोबनानै जोङो डाइरेक्ट ओंखाम जानाय सालियाव फैबाय अमा बेदरजों ओंखाम होगासिनो बेखौनो जानो होनना फैदों जोङो दखानिफोरा माथो बिराद लस जादोंनो ओंखाम हटेलफोरा बिराद लस जादोंनो दा मोनगोन र' खनसेयाव बैयाव खालि जागोन खुनुरुखुम मोनफैबाय जोंबो बैयाव थांलाय बैयाव सासे खम बैयाव लासनि डिरेक्सआव जों गामिनिसो ओइलाय बानलु संख्रि होफैखाबाय जोंनो दा मा समाव ओंखाम मोनफैयो बेखौ मिन्थिला ओरैबायदि मानसि जादोंना बाप रे बाप बुंनो नाङा आरो